हर महादेव की हर हर महादेव की हर हर महादेव की कैलाशपति जी की बोल बम बोल बम तो लोगोफोर दिनै माने बलबाम फुजा नालाय बाबा भलेनाथ महादेवनि ओंखायनो जों दा दैमाफुर मन्दिराव थांनो ओंखारदों आरोना जोंना आर्यजोरसि सनातन धोरोमनिया बोसोरफ्रामबो माने बलबाम फुजा होनाय नियम दंखायो नालाय ओंखायनो माने दैमा बिमा गंगानिफ्राय लायनानै लिंगुआव लुफैयो आरो ओमफ्राय जों दा न'आव मन्दिराव हाबखांबाय न'आव फुजा होखांबाय बेनिफ्राय दा थांनोसै दैमाफुर मन्दिराव बारा गोजान नङा खाथियावनो दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांब्लानो जाबाय बोरैहाय माने बलबाम फुजाखौ होयो नुलांगोन आरोना जों दा माजबा टाउन मोनफैबाय बेनिफ्राय मन्दिराव होनो थाखाय लादु लांनो नागिरदों आरोना गणेश लादु लादु लांनो नागिरदों जों दा गणेश लादु पुरा बाहाल दे लाबाय नै जों दा मन्दिराव मोनफैबाय नै गारि दोनहैथ'नोसै आङो ओहो फैयासै माबा नैबेनो आरोना मन्दिरा मन्दिरनि गेट बियो दैमायाव दा जमानो लायगोन माबाखौ दैखौ सिबो जोब्बाय साला रेनकट गानबोलाय बहा दुगानो सेन्देलखौ सिङाव सोनोसै बेयावनो दोनसै जों सेन्देल गानबोदों आरो सेन्देलखौनो गानबोनो मोनबावासो ओमफ्राय गोजानद्रायखाय जोङो गानबोबाय ओमफ्राय दा बेयाव दोनसै आरो जों अखा हानायखाय बोथोरा बेलेग जादों लाबोदों जोङो मन्दिराव होनो बेखौ दानहैग्रोसै नै शिब मन्दिर लिमोनदार जाथारबायलै प्रसादखौ बेहाय होबाय नै प्रसाद बानायग्रोगासिनो दायो दा बिमा गंगायाव दै लायगोन दसे उनाव फैजोबाखै नालाय मानसिफ्रा ओमफ्राय दा नैबे लुगोन आरोना लिंग दङ बाबा भलेनाथ शिबनि बे दैखौ लायनानै फैनोसै दा फुजा होगोन बे दासो फैगासिनो नै माखासे फुजा होगोदान लासिगोन दायो बिनिफ्राय बिमा गंगायाव दै लाना फैगोन आरोना लिंगआव लुनो थाखाय भक्त जानानै बिमा गंगाखौ लायनो थांनो कि भगिरथ जानानै बिमा गंगाखौ लायनो थांनो कि बिमा गंगाखौ लायनो थांनो कि सतगुरु की सतगुरु की
मन्दिराव बिबार होखांबाय बेनिफ्राय दा दैमा बिमा गंगायाव माने दै खावनानै लायनो नागिरदों आरो जोङो गासिबो आर्य ऋषि सनातन धोरोमनि भक्त भक्तानि गासिबो दंजोबो रायजोफोर ओमफ्राय दा दसे उनाव माने बाबा महादेबनि शिब लिंगआव लुफैगोन आरो दैखौ लायनानै दिनै फार्स्ट डे बलबाम फुजा माने मासाव मालाबा अबेबा बोसोराव खनब्रै अबेबा बोसोराव खनबा बेफोरबायदि जायो आरोना फुजाया सप्तायाव खनसे जायो आरो मास मोनसेयाव खनब्रै खनबा जायो नै बिथिं माइखौनो गायखायाखै नै दाबो इसिनिया दै बाना जायो खोमा बेलाव गैयाना माइ गायनाया गासिबो माने बलबामनि ड्रेस गानजोबदो आरो बलबाम महादेबनि अरेन्ज कालार बिराद मोजां मोनदों नै दे बलबाम होननांगौ सिरिस थालै इसिना सिरिथार माथो नालाय चार्ज होआखै नामा चार्ज ओंखायनो साउन्डआ खम जादों दे बलबाम द केमेरामेनानो थिनबाय थानांगौबा जालालै बे अखा हानानै बेटारिफ्रा एसे जोदोबबायदां साउन्डआ गैथारा माथो नै दा दै लांग्रा जायगायाव मोनफैबाय आफाङावबो लाङोमोन देग्लाय बेनिफ्राय लांसिगोन आरो माने दालां बानायगासिनो दं बे दालां गोदान बिराद गिदिर जादों दैया दालां बानायदों बेहाय जाथारसिगोन दालाङाबो दैया बिराद गिदिर जादों नै मोसौ फाफ्लि जालायदों बैथिं नै दैया बिराद देरदों खुरखाजोब्बाय रुगुङा बोथिया दै दैमायाव मोनफैबाय नालाय दायो नैबेहाय लिंग बानायनानै फुजा होग्रोसिगोन आरोना बेनिफ्राय खावखांना लांसिगोन दैखौ बिमा गंगानिफ्राय लिंगआव लुहैगोन आरो नैथिं फुजानि जगार खालामगासिनो दं अमर सनातन धर्म की अमर सनातन धर्म की देव की देव की पाठ की पाठ की शंकर की देव की आनंद ब्रह्मचारी की जय बाबा जी की आनंद ब्रह्मचारी की श्री शनेश्वर ब्रह्मचार्य की 6 तारीख सोमवार बोलबम पूजा की 6 तारीख सोमवार बोलबम पूजा की सतगुरु की माँ
গঙ্গাকে আমি অনুরোধ করি কৈলাসপতি ধামত লিঙ্গ স্নান করিম কি মা গঙ্গাত লৈ যায় আমি লিঙ্গ স্নান করিম কি কৈলাসপতিজি কি কৈলাসপতিজি কি মা গঙ্গা কি মা ভগীরথ কি Yang terima Guru Brahma, Guru Vishnu, Guru Deva, Maheshwar, Guru Shaikhan, Tasmai, दै खावखांबाय दायो नै लिंग लांसिगोन खनसेसो खावखांनांगौ सिरि सिरि जाबाय दै लांनाया बल बम बल बम बल बम हर हर महादेव की हर हर महादेव की हर हर महादेव की कैलाशपति जी की कैलाशपति जी की शिव गंगा की शिव गंगा की जय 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 बोलबा मुंडो बोलबा मुंडो बोल बम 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 बोल बम
बलबाम होनबाय थानांगौ आरो ना दै लायनायावबो ओमफ्राय खनथाम गिदिंनांगौ दा खनथाम गिदिंखांबाय मन्दिरखौ ओमफ्राय दायो लिंगआव होसिगोन आरो ना दैखौ बयबो रुजुन लाबोदों सोरबा बाननानै लाबोदों बिमा गंगानिफ्राय माथो सिरिथार नोंलाय बलबाम होननांगौब्रा सिरिथार दे बलबाम होनद' माखासे होग्रोबायानोदां नै आरो खावबो लथाथामनो दिनै दायथ' लादों बे मानसिया लास्ट प्रसाद बोखांनायसिम दायो लिंगआवबो होखांबाय दैखौ लुखांबाय ओमफ्राय प्रसाद जानानै थांनोसै आरोना नै बैहाय जिरायगासिनो दं बयबो जमानो दसे आल'सना खालामसिगोन फुजानि बागै लेट फैग्राफ्रा दासो होगासिनो जिरायदों लोखि मन्दिरावबो होबाय नैबे लोखि मन्दिर नैबे जैग' होयो दा प्रसाद जानोसै र' दिनै ना फुजाया जोबथ'बाय आरोना दा खनसे हप्तासेनि उनाव दा समबाराव जालायगोन आरो समबार बारायाव जादों होनो दिनै थांसै आमाय दे नै जिबिकायाबो फैदों दै लुनो हा आं गारि लायनो र'